हेलौ आसोलफोर आंनि देबिन नार्जारि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ खनसे फिन बरायहरफिननाय थाबावबाय। जों दिनै मोनसे गेम लानानै फैलायबाय आरोना। बे गेमा बिराद इन्टारेस्टिं जाहैगोन। नै दा जों गेमनि थाखाय रेडि खालामखाबाय, नारेंबो खाफैबाय। दा जों बानलुखौ देखाबाय। बानलुखौ देखांनायनि उनाव गिलासाव एसे दै लानानै सरसिगोन आरोना साखनिजों नारेंखौबो जों सेबखाबाय नै आरो सिनिजों बरियानो गलथायनानै लाफिनसै आरोना। नै जोंना भिडिअ'आ दिनै गेमा मोनसेया मामोनलाय बे नारें बिदै, बे थान्दा, बे बानलु बिदै। दिनैनि शटआ जाय सोर माखौ मोनो आरोना लागावग्राफ्रा। दे जागायनोसै नामा भिडिअ'आ? दे नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम। नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। बैयाव पाइप दं जासिनानै गेमा नाहरनो मोना दै रावबो। दे सासे फैदो, सासे फैबाय नै पार्टिसिपेट खालामग्राया। Oh my God! Wow! माखौ मोनलोंखो? दे सासे फैदो। दे सासे फैदोलाय। I am the one, the way you turn the Seperti sudah ebar. Bini kalau mau geli, di tengah semen sigore. Ini masak. Halo, Wai, salah. Hei. Anglah. Halah. Dilabu. Habis tengah balu biday loंनानै. Hala. Biथाङा गैला
बानलु बिदै मोनलोंनानै